To hello friends, welcome back to my YouTube channel. Ang YouTube channel nontonमोनखौ बयखौबो बरायबाय। दिनै माने जोंहा आमाइनि सारादु दङ आरोना। ओमफ्राय बिथांनि माने रुंसारिनि भिडिअखौ आं नोंथांमोननि सिगाङाव देखायखाबाय। ओमफ्राय दिनै सारादु आरोना आमाइनि। ओमफ्राय बेवहायनो दंफैयो आङो नै साहा एसे रानदों आरो साहा फुदुंनाय माबायाव जायगायाव दंफैयो आङो। ओमफ्राय जोंना बिदिनो सेंग्राफोरासो रानो आरो साहाखौ। ओमफ्राय प्राय गामियावनो सिख्लाफोरा रानो। थ' जोंनिया माने सेंग्राफोरासो रानो आरोना। 잠깐만 뭐야? 잠깐만 그. 잠깐만 뭐? 잠깐만.
Bener-bener dari dia. Wah, gila sebenarnya. Lolos terus ya. Phang là kim đông không nổi, im đi là. Lah terang deh. Godan lagi deh. Godan lagi deh. So guys, दिनै भिडिअखौ बेखिनियाव फोजोबनोसै आरो थ' नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामदो ओमफ्राय नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अननानै प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो ना थ' नोंथांमोना सापर्ट होलांबाय था बिदिनो थ' नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनलायसिगोन दिनैनि थाखाय बाय बाय